जाने कहना बिसाल लगाया जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना गाइसमोन नै गारिखौ जास्ट माने दिहुनदों आरोना हेल' गाइस वेलकाम माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसे बरायनानै थांबाय स' जों दायो थांगासिनो दं आरो बिनि गेजेराव बुंनो सानदों जे आं जोंनि ग्रुपजों लोगोसे लानानै नै जोंनि गारि ड्राइभारखौ लानानै ड्राइभार दङ नै बिथाङा गारि ड्राइभार आरो बिनि गारि चार्जार नाय सिगांथिं नुनो मोनगोन नोंसोर बै चार्जार गारिया आरो बेखौ लानानै जों थांगासिनो दङ दिनै जोंनि ग्रुपआ जमायै बारा लेट खालामलायासै ड्राइभारा नै बुंगासिनो बारा लेट खालामलायासै थौदो थांगासिनो हाय गाइस स' लेट्स गेट गाइस हाय hey जोंनि बेस्ट ड्राइभार रिबे जोंनि बस जोंनि बेस्ट फ्रेन्ड बरिया मा बुंनो माने दा जोंनि जावले सेंग्राफोरा थांगासिनो दोङो यस थांगासिनो दं आरो दा गानि समनिफ्राय थांगासिनो दं नावकादासिम बेरायगोन नावकादासिम थांनायखौ गोदान गोदान आपडेट होनाय भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थागोन स' जों थांगासिनो दं आरोना जोंनि माने इन्टारटेनमेन्ट आरो नैबे भिडिअ आरोना नोंथांमोननि थाखाय आरोना स' नोंथांमोनखौ माने नायलांगोन होननानै आसा खालामो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसमोन नै नुनो मोनगोन जोंनि गासैबो लोगोखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे बे सासे दङ आरो नै बेटारि गारि ड्राइभार आरो बैथिं थांगोन आरोना जों गाइसमोन फैबाय जों माने मोनथारसिगोन आरोना गाइसमोन गाइस माने लामाया एसेबां मोजां नङा आरोना गाइसमोन माने लामाया बिराद माने सेन केबल गारनाय आरोना गाइसमोन माने मोजां नङा आरोना जों माने नैया जोंनियाथ' मिथिखायो नोंथांमोना बियो मा गारि नङा होमबा गाइसमोन जों माने मुं दोनदों आरोना बे गारिखौ मारोना BMW जोंनि बे BMW दादा कत गेছিলে बे खासखामा गेছিলে एकेबारे আচ্ছা আচ্ছা মই এই মোৰ কাছে আছিল তালৈ গৈছিলো কেনে লাগিছিল বেয়া লাগা নাই আৰু বেয়া লাগা নাই এইটো আমাৰ ঘৰৰে মানুহ হয় ন গাঁৱৰে মানুহ আপুনি কোন গাঁৱৰ আছিল পশ্চিম নাগত আৰু Yes. পশ্চিম নাগত পাইছে থ্যাংক ইউ ওকে चलो मोनां समावथ' माने जोंनि गारिया माने हामा जाना फैबाय आरोना गाइसमोन नारगासिनो दङ आरो बिथांमोना स' नारदों गाइसमोन ओइ चलो नै जागासिनो स्टार्ट जाबायना गासिबो फायदों ओइ सार जोंनिया माबा बबाव थांनायमोन नोङो बबाव थांनायमोन आंना आं ओंखाम जानो थांदोंमोन ओइ माबायाव गामिया मा दङ टंकाटायाव टंकाटा जानानै माबायदि नांगो माने मोजां नांदो माने बहुत मानसि जादों आरोना एसे मानसि जादो ओंखाम जानायाव नङा होमबा मोजां नांबाय नङा होमबा एसे आं दा गारि मोनाखै महा थांगोन हाय गाइस सिगांगासिनो नै बेटारि गारिखौ जों सिगांगासिनो गारना लाखिना सिगांगासिनो दङ नुबाय थागोन उजना बेसेबांसो दङ ओरैनो जास्ट माने नैबे बेटारि गारिया जाहैबाय जोंनि नैबे बेटारि गारिया जाहैबाय गासै उजना जाहैबाय 2 कुइन्टेल हाय गाइस जों दिनै रंजागासिनो दङ जोंनि नै BMW आरो बेनि गेजेराव जों दोंसे गान जों सानदों दोंसे गान बे गानानो जाहैबाय साखल 3 बसुमतारिनि कहाँ से आते हैं हेलो गाइस जों माने थांगासिनो दं आरोना मोनबाय गाइस सेलिब्रेटिं नोंथांमोननि गेजेराव जों दायो मोनफैबाय नावकाटा स' नोंथांमोननि थाखाय सेलिब्रेटिं जों माने लकेशनखौ दिन्थिनानै होबाय
आरोना गाइसमोन बिखौ बारनानै मोनगोन आरोना गाइसमोन सुप्लाइ मोनगोन आरोना गाइसमोन थ' नोंथांमोनखौ नायलांगोन होनना आसा खालामो आंनि मोनस बय चेनेलाव नोंथाङा बहा थांदोंमोन जेनेबा जि बेरायनो फैदोंमोन माहाय ओरैनो नोंथांमोनखौ लोगो मोननानै इयाव दसे जिरायबाय रायलायनोसै नोंथाङा बहा फैदोंमोन जों माने जास्ट स्लाइटलि बा बेवहायनो माने पार्कआव बेरायनो होनना फैदों आरोना गाइस माने माबोरै नांदों जों जेनेबा बेफोरबायदि बेरायनानै जेनेबा नोंथाङा मोजाङानो मोनदो माय अखा बोथोर ना खामानि दामानि गैया बेरायनोबो नांगौ राइट पुरां नोंथाङा Best close. Best friend. This is called best friend. Now he's dangerous position. Now it's where dangerous. नै गाइस माने खोलो खोलो दै बोहैगासिनो दं आरोना गाइसमोन जों बहा दं आरो नायना गाइसमोन ना स' नै बे दैमाया माने भुटाननिफ्राय फैयो आरोना गाइसमोन स' जों माने बेनि सुक्लाय ब्रिजआव जों माने गाखोनानै दङ आरोना नै गाइस जों माने इमान दै खोलो खोलोनि गेजेराव जों माने ओरैबायदि माने इन्टारेस्टिं माने इन्जय जों माने नैबे दैमाया माने भुटाननिफ्राय फैनाय आरोना दैमाया नै जोंना इउटिउबार जों गोदान इउटिउबार प्लिज साबस्क्राइब खालाम जोंनिया फंबाया नाजागासिनो दङ प्लिज नाजागासिनो दङ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम चेनेलखौ सेयार खालाम आदैखौ नायनो हायो सुक्लाय दैमानि गेजेराव नायनो हागोन बेखायनो जों नाजागोन नायनो नै नोंथांमोना साबस्क्राइब खालामा मा खालामनो दङ बे सुक्लाय दैमानि मोनसे पार्क खाथियाव जोंहा पार्क दङ जोंहा सुक्लाय सेभेन पार्क नै आथिं नायनि खम जानाय सिङाव जों इउटिउबारा जोंहालाय जेनेबा जोंनि फुरा दं आरो नैबे गोदान बैसो दङ नैबे दङ गोदान जों मोनसे पार्कआव फैदों दा ब्रह्म फोसावनाय कालिचरन ब्रह्म पार्कआव फैदों जोंनि लकेल एन नार्जारि इयो बे पार्कआव बिथाङा माबादों मा बुङो इन्जय लकेल हेल' गाइस मा लिरगासिनो दङ आगैमोन जोंखौ बाय हेल्प खालाम दे मा लिरगासिनो दङ आगैमोन येस नंगौ ना स' नोंथांमोना दिन्थिना होनो सानदों आरोना गाइसमोन स' मा लिरगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन आरोना गाइसमोन स' P+P इसका मतलब क्या होता है सो मैं मालूम नहीं है इसका मतलब क्या होता है P+P उसका मतलब सब कुछ होता है गाइस सो आप लोग समझ सकते हैं तो देखिए सो इसका मतलब क्या होता है तुमसे ना हो पाएगा हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है तुमसे ना हो पाएगा देखिए सभी लोग मेरे को पागल पड़ता रहता है तो मैं जिसका मतलब आप लोग देखते रहिए ये लोग कहाँ जा रहा है क्या क्या करने वाला है तो आप लोग देखते रहिए मैं भी करने वाला हूँ जो आप लोगों को मैं दिखाना चाहता हूँ ये है हमारा सुक्लाय दैमा एसेबां नों एसेबां लोगो एसेबांनो हाबलाङो आरोना गाइसमोन नै गाइस आरो हाबलांबावगोन आरोना गाइसमोन नै Oh no. Good job, man. चली जाने जहाँ तू चली
अच्छी लगा तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब One, you.